Hi YouTube berdong. Sekarang gue mau jalan kemana? So एसे complicated जाबाय खोथाया, okay? Literally complicated जाबाय खोथाया आरोना. बे सिंनि खोथा दे आं बेखौ साज्रां एकदमबारे खोनानै फोजोबला माने बेफोर सिंनि खोथा बेखौ जोङो दायो डिसक्ल'ज खालामनो हाया बाट स्टिल जों ट्राइ खालामगासिनो सेस्था खालामगासिनो आरो निमाहा बिथोंसै आरो बिसोरो जेरैखिया निमाहा बिथारनांगौ आरो नङाबा बिसोरखौ हायाबा नेक्स्टआव जेनेबा मोनसेखौहाय नेक्स्टआव आरोबाव फैबावगोन ना बिदिनो मानसिफोर फैबावगोन जेनेबा एकदम होनगोन ना इसोरखौनो हायासै एमबि बर' बसुमतारी एमबि बसुमतारी सरि हेल' वाट्सआप बोरै दं सेस्था खालामबाय जों बिराद सेस्था खालामबाय दायो जास्ट सर्ट आउट जाबाय सानना लाखादो आरो सर्ट आउट जाखाबाय आरो ना दायो भिडिअफ्राबो सब टेकडाउन हाइड खालामदों जानो हागौ बाट स्टिल देन या दा बड' गाय हाय वाट्सआप बाडि हाय वाट्सआप हेल' आदा अलंबार हेल' दायो आं होनो लुबैयो नाय बेफोरखौ माने भाइरेल जि जेनेबा मोनसे खोथायावहाय लिंक होनानै वाट्सएप ग्रुपाव फै मायाव फै होननानै होना बिसोरखौ नुनाय लोगो लोगो रिपर्ट खालाम आरो हायोबा आंनावबो हर Okay, the Bodogo, I am from Gopur, buddy. Actually, I am from Gopur. I live in Gopur. दायो जाय जाय नुयो हा बिदिखौ नुनाय लोगो लोगो आंनो इनफरमेसन होबाय इन्सटाग्रामनि लिंक दं डिसक्रिपसनाव थां आंखौ फल' खालामबानो जाबाय आरो इनफ' मोनबानो हरबानो जाबाय आंनि फेसबुक ग्रुपबो दं अके Herod Pasmandari, sorry, but actually they know me already. Huh? So most of the people know me already by extra YouTuber, the Udalgur legend, Meher brother. All they mention my name in their video, like Daimu. All they mention my name. But one thing is that because people don't like to see good thing. Literally, they don't like to see good thing. Instead of good thing, if they see viral things, then they are like, oh, he's doing very good. MB Bosmutari ang GF tentang ba GF to gila wife tong. Okay, wife sa tong GF gila. Some issue, family issue थाखाय जादों इफोर आं इखौ मालाबा बे पर्सनल खोथाफोरखौ मेनसन खालाम जाया एफाग्रा मिस मारनो गोसोबा पर्सनली आंजों चेट खालाम जेब्ला आं नोंखौ ट्रास्ट खालामनो हागोन होमबा आंनि डिसक्लोज खालामगोन आंनि पर्सनल लाइफनि बागै नङाबा आं खालामा I made a sister, okay. Ang may ahay sase abo banay she's very cute and she's very beautiful, but actually not beautiful, not like that, but trustable mane abo. And kaya because sister banay. I'm the single son in my family. You good multiple sign soon. I believe in that, but Herod Basundari, I really believe in that. That one day, yes, everyone will hear my voice. I wish that everyone should hear the voice, my voice, okay. Hi D, what's up? Ani abo, what's up? आं एसे माने आब' माबा खालामनो नागिरदों जेनेबा डिसक्ल'ज खालामनो नागिरदों जि इसु सोलिबाय थादोंमोन ना दासान्दि आं भिडिअ बानायनाय इसुनि सायाव आं एसे बुंसारनो लुबैदों आरो ना जेनेबा माने सिङाव एसे कमप्लिकेसन जाना होबाय खोथाफ्रा आरो ना लाइक वान अफ द चेनेल एसे कमप्लिकेसन जाना होबाय खोथाया स' बेखौहाय आं जों एक्सट्रा बेलेगलि एक्सन लानो सानगासिनो लाइक थांनायथ' जानाय नङा बाट एक्सनथ' लागोन आरो ना जिखुनु जा फरगिभ थ' खालामनाय जाबाय होनजासै मानो होनबा बिसोर चेनेल डिलिट खालामजोब्बाय दायो चेनेल गैला बाट हाइड खालामदोंबा फिउचाराव फैफिननो हागौ स' बिसोर सानदों खोमा फिउचाराव फैफिनगोन होननानै बाट आइ विल से वान थिं देट फिउचाराव फैबाबो बेखौ एक्सन लानाय जागोन दायो जों एक्सकिउज खालामना होबाय बाट नेक्स्ट टाइमाव जाफिनबा एक्सन लानाय जागोन स्ट्रेटलि माने ओके एडि भ्लग बय साउट आउट टु इउ ओके आं बेखौल' होनो लुबैनाय बिराद मानसिफ्रा आंखौ होनो आपडेट हो ओके सिएन आइ डोन्ट नो आइ एम सरि आं बर' फरायनो रोङा आइ एम रियलि सरि फर द्याट जि देभारनिग्रि अर सामथिं इउ से द्याट राइट बेखौ आं फरायनो रोङा सापर्टथ' खालामगोन अके बाट वान थिं इज द्याट आं दायो नोंसिनि चेनेलखौ मोनसे खोथा आंनि कमिउनिटि टेबाव आं होबायानो दे ना दायो बयनाबो बेलेग कन्टेन्ट आंना कन्टेन्टआ बेलेग मेना कन्टेन्ट Herod is my dad. Abe, dude. Okay. Are you serious? Actually, yeah. Literally, are you serious about this?
D, are you really serious about this? That he is your dad? Eddie vlog, yeah, but I can shout out for you guys. Okay, आं shout out खालामनो हागोन कि like बेखौ थांना support खालामै आं होननो हागोन. And MB बसुमतारी आं नोंनि चेनेलखौ shout out खालामो थां बेखौ बिसोरखौबो support खालाम. I don't know बिसोरनि कन्टेन्टआ माबायदि still now. And I'll say you one thing. नोंसोरो माने mix up content खालामदों like सिखाव खावनानै कन्टेन्टफोर सोदोंबा I'm sorry आं बेयाव support खालामनो हाया. I'm really against of that. Okay. Okay. I believe in you. I believe in you, D. I believe in you. Yeah, at least your father is saying something that it's motivating me. So complication दं ना दायो watch life allनि owner जों जेनेबा बिनिफ्रायल' लुबैयो आरो ना बिनिफ्रायल' मानो होनबा मेन लिडार मेन कालप्रिटआ बेसो अके आंनि मिथिनाय मथेयाव इनफरमेसन मोननाय हिसाबै माने जेनेबा इदि मोनदों आरो ना जेनेबा जि बड' बाजार दंमोन बेखौहाय माने बे लाथ'दोंमोन चेनेलखौ एन्ड लाइक टक्सिसिटि स्प्रेड खालामनो सुरु खालामदों आरो बेयावबो इदिमोन आरो अबे यार औकात गैया आंना दायो मिथिबाय ब्र' मोरला ब्लग आइ डोन्ट हेभ आंना माने दायो औकात गैथ'वा आं सोना होनो सोरनोबा ओके आं दायो आंना स्कुलाबो अफ जानानै दं स्कुल एकदम बन्द जानानै दं आंनाव माने पेटिएम होन गुगल पे होन सब मिन्स लिटरली आइ डोन्ट हेभ बेलेन्स अन दैट जि कैश दं बेल' एन्ड दखानफ्राबो बन्द आइ एम सरि फर दैट आइ एम रियली सरि फर दैट ओके ध्रुव ज्योति ध्रुव ज्योति गयारि जुदि निमाहा बियाबा माबायदि एक्सन लागोन dude actually एक्सन लानायनि खोथाया बेनो लाइक जोङो डिसकास खालामखाबाय बे एक्सन लानायनि सायावहाय अलरेडि जों मेहेर ब्रादार आं उदालगुरि लेजेन्ड अल अफ द इउटुबार्स जाय कमिउनिटियाव दङ इउटुब कमिउनिटियाव दं बिसोरो सब डिसकास खालामबाय जों साननाय मथेथ' होनदों कि लाइक जि दं बेखौहाय बेफोर पार्सनेल बेखौ बुंथ'ला जिखुनु एक्सन लागोन आरो बेखौल' सेस्था खालामदों आरोना निमाहा बिबा माने जोङो एक्सकिउस खालामगोन फर दिस टाइम फर फार्स्ट टाइम आरो जाय जाय दं बिसोरखौबो फार्स्टआवनो वार्निं होखायो आं नोंसिनिबो लिस्ट फैगोन अके जाय जाय बिदि स्प्रेड खालामो empty gamer 999 I'm sorry what you're trying to say by the way sorry यार I don't know what you're saying या बेफोर जोङो साननांगौनि खोथा दं I'm sorry यार दिनैहाय आं भिडिअ बानायनो हायासै लिटरेलि मिन्स आं बिदि जादों आरोना आं दिनै बिराद लेट सिखारदों माने हराव 2टा 3टासिम माने आं थादों आरोना वी डिसकास्टेड एबाउट दिस माने बे पार्टिकुलार इस्युआव माने जों प्रपार रायलायबाय आरोना 2टासिम थाथारदों जोङो मेहेर ब्रादार आं देन देयर आर मेनि इउटुबार्स दंमोन आरो 2टासिम थादों ओंखायनो थाब सिखारनो रोङासै आं दिनैहाय ओंखायनो माने भिडिअआबो एसे जाहैबाय बिदिनो गोदाव सोराव लेट भिडिअ फैस्रायासै दिनै आइ एम सरि फर द्याट यार नोंसोर कन्टेन्ट होनो सेस्था खालामगासिनो आं ओके मोनसे आं सासे मोनसे पोस्ट नुदों आंनो लिटरलि स्क्रिनशट हरदों सासे आंनि इउटुबार फ्रेन्ड ना उदालगुरि लेजेन्ड स्क्रिनशट हरदों जेरावहाय लाइक बिराद बेसिक लेभेलाव माने लाइक मा खर' आं मिथिला बाट जिनाहारि होननाय वर्डखौ माने बिराद सिम्पलि एकदमबारे सिम्पल सानना लादों माने सासे मानसिया आरो बेखौहाय माने फर जक सिस्टेमाव माने मक खालामदों आरो जाय प्रटेस्ट खालामदोंना जि बेफोरनि बागै बिसोरखौ माने मक खालामनाय बायदि जादों आरो स' फादार रिजा माने बिनि सायाव भिडिअ फैगासिनो र' गाबोनहाय फैगोन आं रामसारि अफिसियेल सामथिं लायदों सियर मिस्टार ट्राइ एगेन मुसा सियर यार नों बुंनाया थिगानो जों लाखागोनखा डिफारेन्ट वेयाव लागोन माने आम सरि आं आपडेट खालामग्रा नङा अके आं आपडेट खालामग्रा नङा आम सरि फर द्याट
Ada nang mabla haba लागोरा गोजाननिब्राबो थांना जाहैथारगौ आं बे समाव जेब्ला आं लिटारलि हाबा जादोंमोन बेयाव आं इनफ्लुएन्सारा नोंस्रायामोन अके आं फैनो आं इउटुबाव फैया जादोंमोन आरोना ओमफ्राय बेनि उनाव सानबाय लाइक आंनि मोनसे हबिमोन लाइक ससाइटिखौ जेरैखि जाया माने एसे एजुकेट खालामनि देखायथारनि बिसोरखौ लाइक माने जि आं आरोना most of the YouTubers are like shady like some of them doing mistakes मावगासिनो some are like misinformation होगासिनो बेफोरखौ माने बिदि साननानै आरो I was like I came to YouTube बे आंनि मेन मोटिभ ओके फैनायनि रिजोना बेनोमोन कि लाइक जि टक्सिसिटि स्प्रेड जागासिनो बेफोरखौ माने बेसेबां हायो क्लियार खालामनो फैलाव नार्जारि ब्र होद आगै नों आजिखालि मा जालांखोब्रा भिडिअबो होला जेबो होला फैफिनदो टेनसन लानाङालै अडियन्स मोनगोन लासै मोनगोन औ बड' कार्टुन स्टेटास ओके आं गहपुरनि राहुल मुसाहारि हाय आदा गुड इभिनिं खबरा बोरै जाखोब्रा खबरा बोरै जाखो अके आं होननो खबराथ' थिगानो जों जि स्टेप लादों बेफोरो सब जाजोबगासिनो ओके जों जि स्टेप लादों बेफोर सब जाजोबगासिनो आरो सर्ट आउटबो जागासिनो ओके आं बेखौ होननो लुबैनाय आं दिनैहाय लाइफआव होनस्रानोसै जोङो मस्ट अफ दा पिपोल आर लाइक खुगायावल' होनो कि ओइ जोंना बर'फ्रा बिदिनोखा लाइक बर'फ्रा बिदिनोखालै सोलायनो रोङा ओके बेखौ सियर होनखादों दा मानसिफ्रा बिदि सानो कि लाइक बर'फ्रा बिदिनोखा जेब्लानाखि नों फार्स्ट स्टेप लायागौ मानि नों चेन्ज खालामनो हाया नों खुगाजों मालाबा चेन्ज खालामनो हाया आनटिल आनलेस इउ टेक एक्सन लानांगौ एबा नों फार्स्ट स्टेप लानानै सुरु खालामग्रोनांगौ नोंजों गसंफाग्रा बिराद मेरला ओंखारगोन नाउ इउ सि आइ स्टार्टेड फार्स्ट अके दे आं मिथिखायो लाइक बेंलाय नार्जारिया फार्स्ट भिडिअ बानायदोंमोन आं रिसार्च खालामनायाव आं नुवाखैमोन जे बेंलाय नार्जारिया भिडिअ बानायदों होननानै अके एबा बे बेंलाय नार्जारि आदाया भिडिअ बानायदों होननानै आं मिथियामोन बाट बेनि उनाव आं माने मा जाखो जेब्ला आं भिडिअ बानायबाय बिनि उनाव बोरैबा माने आं नायफिनदों आंनि भिडिअखौ नायफिननायाव माने आंनि साजेसनाव फैदों बिनि भिडिअआ आइ वाज लाइक वाट बेनोसै आं बानायग्रोदों सानो आरो गोसोआवहाय ओके दि ये नोंनि मटिभेसनफोरखौ फोरमायना हो एसे बांसिनानो बुजिया okay my motivation I would say like let me think my motivation was first to clean my society first of all okay आरो एजुकेट खालामनो आंनि ससाइटिखौ बेसेबां हायो एजुकेट खालामनो आंना जेसेबां एजुकेसन दं बिसिमल' आं रोंगौ okay but one thing is that knowledge is the main thing आरो नोंनि रिसार्च नोंनि एनालाइसिस खालामनाय बा लजिकेलि साननाय ओके क्रिटिकेल थिंकार माखौ होनो बेखौसो होनो ओके आं बेखौनो लुबैयो लाइक दायो माने कन्टेन्टफ्रा चेन्ज जानांसिगौ आंनि मथेबा आरोना जि कन्टेन्ट दायो सोलिगासिनो लाइक भाइरेलि प्रमट खालामनाय लाइक ग्रुप्सफोरखौ प्रमट खालामनाय बेफोर बिराद गाज्रि खोथा आरोना dude okay bodo municipal party what is this municipal tea okay sorry if I pronounce it wrong I'm sorry for that okay bodoland jigulang base in short I said you okay ang pronunciation like little bit I'm getting stuck sorry for that okay bodo land I'll say one thing okay like listen most of the people think that boro how unity होननाय बुस्थु गैया like बर'नाव माने unity होननाय बुस्थु गैया but दङ okay दङ unity होननाय बुस्थु दं जोंनि इउनिटियाव दं आरो बिसोर जि लाइक वाच लाइफ अल होन देन बर' बाजार होन बिसोर साननानै लाइक इउनिटि होननाय बुस्थु गैयालै गोदाव सोरावखा जोंनि बर'फ्रा स' whatever we will do no one will listen or no one will care about that बेखौ सानदोंमोन दे फार्स्ट अफ अल बिसोर बिदि सानदोंमोन in my opinion okay in my opinion बिसोर बिदि सानदोंमोन बाट रियेलिटियाव माने बिसोर नुबाय कि इउनिटि दं बर'आवबो आरो जोंनि जि बड' इउटुब कमिउनिटि दङ बेयावबो माने इउनिटि दं होननानै मिथिबाय स' फर द्याट रिजन बिसोर माने थाब एक्सन लाबाय आरो बिसोरनि चेनेल सब माने हाइडआनो जा या डिलिटआनो जा जिखुनु जा खालामबाय ओके बर' बाजार चेनेला मा जाखो ब्र' गैला ब्र' गैला नों इउटुबाव सार्च खालाम गैला प्रब्लेमा मा जानांगौ फैगासिनो दं बाय द वे नों प्रब्लेमा मानि सायाव बेखौ एसे एक्सप्लेन खालामनो हागोन नामा आंनो खोन्थालाय प्रब्लेमा मा आं एसे बेनि बागै रिसार्च खालामगोन आं एसे नायग्रोगोन आं खोथाखौ
मेन यूट्यूब कम्युनिटियाव बेफोर सोलिना बेखौल' सानो आरोना बेफोर गैलाबानो टेनसन गैला आरो बिराद मानसिफ्रा होनो लाइक जास्ट फर भिउज साबस्क्राइब वी आर डुइं अल दिस थिंग्स शिट बाय द वे आल से दिस जोङो भिउस नाङा मावाखै बेफोर जिफोरखौ जि जोङो एक्सन लादों एबा जि जों फार्स्ट स्टेप लादों बेफोर नट फर भिउस क्लाउडनि थाखाय रावबो इयाव फैयाखै अके लाइक हा देयर आर साम पिपल जायनो क्लाउड नांगौ जायनो साबस्क्राइबार्स नांगौ जायनो भिउस नांगौ बाट देयर आर few people जाय who are not interested in your clouds okay जाय गिदिर इउटुबारानो जाय बिसिनि क्लाउडआव इन्ट्रेस्ट गैया जोङो okay बिसिनि क्लाउड जा बिसिनि साबस्क्राइबार्स भिउस बेफोराव जेबो इन्ट्रेस्ट गैया जोङो just we want change in the society बेल' okay आं खुगायावल' बुङा आं खालामनानै देखायो दायो दंबावो फिसा फिसा इउटुबार्स स्टार्टआप खालामहांदों लाइक hey where did you go huh Kokila Kokila where okay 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 nah actually सासेया रेडि जादों दे सासेया रेडि जादोंमोन निमाहा बेनो Yep, what you said was right. Bodoland, what you said is right. Okay. Benglai Nazari Ada, actually, yeah, Nimaha Bine to Bitharnangow, Jerikija, Dinisimo Bitharnangan, Dinisimo Puyaba, sure, Jing Mane eating information Hagan, but about eating Pemane, Zimba Udalguri, and the Kazuli, so in Pemane information Pikagan Bisni Aji community dona. What do you say that? Student union, na? Video Hamane complaint figure. If I knew now action on the okay bro ni YouTube ni guबै थांखिया मा bro आंनि YouTube नि गुबै थांखिखौ नोंसोर मिथिखायो नोंसोर आंनि भिडिअ नुबानो मिथिखायो लाइक what is my real motive in this particular my channel okay आंनि चेनेलाव मा मोटिभ दं मिथिखागोन नोंसोर बिराद मानसिफोरा सानो लाइक मालायनि नेम इउज खालाम भिउस गेन खालाम dude listen नेम इउज खालामनायबो रिजन दं it's not for views or cloud okay it's mainly that that guy is doing something bad or that guy is spreading toxic that's the reason I mention his name or in basis of his that person I'm speaking or I'm criticizing him or I'm commenting him okay that's true okay like Bodoland nangni hendana there are intellectual people among the audience also but some people don't want to react to it but we should we know what is wrong what is right yes that's true because audience also you should if you give feedbacks okay if you give feedbacks and if you like see our mistake okay like whom you follow it doesn't matter whom you follow whether he is big YouTuber whether he is a macro YouTuber it doesn't matter if he is doing something mistake just point it out don't blindly follow anyone रावखौ मेगन मिसिनानै माने follow खालामनाङा question सों बेखौ criticize खालाम बेखौहाय नों improve जाजानो लुबैदोंबा बेखौ criticize खालाम सोरखौबा सासे नों improve जाजानो लुबैथारदोंबा ना सोरबा सासेखौ नोङो best जाजानो लुबैथारदोंबा बेखौ criticize खालाम बे improve जाथों बेनि मिस्टेक्सखौ देखाय okay Bodoland actually I'm trying my best here dude listen many people are there who are trying like they're one-sided most of the people are one-sided most of the people I will say most why I'm saying most is because the point the base they're making video on that okay like base there is base okay before making a video they make a base or like points hats off buddy Bodoland hats off very good you should comment like that okay you should comment and like people are like what mane munche video बेखौनो ना बेंलाय नार्जारि बे सासेखौसो बिनांगौ मेन लिडारखौसो बिनांगौ मेन लिडार मीन्स लाइक द मेन कलप्रिटआ जाहैबाय जि वाच लाइफ अल बिसोरनो बे वाच लाइफ अलासो मेन कलप्रिटआ बे बड' बाजाराथ' जास्ट बिनिफ्राय लादोंसोमोन एकाउन्टखौ अके ए सरि
Boys. Okay, I just see your last name. I'm sorry for that. I can mention this particular first name. Okay, your first name I can mention it. I'm sorry for that. Dear bro, why don't you respond my comments? I'm sorry, buddy. I'm sorry. I was just reading someone's comments. Okay, I'm sorry for that. But I'm responding now. Okay. Okay. If you're my fan, thank you for that. I'm really appreciate that you're my fan. Okay, and you like my content. About Maha. Huh. Okay. Those some. आं दायो जोंनि जि लाइक बर्डार दंना अरुणाचलनि बर्डाराव दं बेयाव आं दङ दसे सम बर' रायज्लय अके फाइन बर' रायज्लायनांगौ ना नों कुइसन नों जेरै कुइसन सोङो आं बिदिसो रिप्लाय होगोन ना नों इंलिसनि सोंदोंबा इंलिसनि रिप्लाय होगोन बर'नि सोंदोंबा बर'नि रिप्लाय होगोन अके आं खोनानाय मथेबा आं इनफरमेसन मोननाय हिसाबैथ' मानसिया सासेया मा होनोमोनलाय सासेया गहपुरनि सासेया धेमाजि साइडनि होनना खोनादों आं खिन्थु सियर नङा आरोना दायो सासेनाव सोंनांबा बेयाव होमबासो मिथिगोन आरो yes यार बेंगलाइन नार्जारि नाय सोरबा सासे टक्सिक मावगासिनो नों बेनि सायाव भिडिअ बानायदों इफ एभिडेन्स नोंनाव एभिडेन्स सब दंजोबो प्रुफ दंजोबोबा टेनसन लानाङा जों बयबो नोंनि सापर्टआव दं अके जों बयबो गसंफागोन नों राइट थिं मावदों माबा मोनसे मोजां मावदोंबा जों बयबो गसंफागोन जुलियास इस्लाहारि आम भेरि गुड यार बिराद मोजाङैनो दं आं दायो दा खिन्थु एसे टेनसन दं बेल' लाइक निमाहा भिडिअ फैगोन ना फैया एप'लजि भिडिअ फैगोन ना बेखौ टेनसन लागासिनो आरो आं नितुमनि ब्रह्म मा खबर बिराद मोजां बड' मिक्सार बड'लेण्ड मिक्स सरि हेल' ब्र' आजिखालि मा जाखोलाय बड' मिक्सारा मा जाखोथाय आं बिनि भिडिअ नुथारला आजिखालि बड' मिक्सार 40 सामथिं साबसक्राइबार्स दंना बेहा भिडिअ होला नामा बेलाय रुपन बस एक्चुअली you should not know my address okay आंनि एड्रेसखौ खालामनो मा खालामो आंखौ बुफिगोन नामाब्रा एड्रेसखौ लानानै बुफिगोन सानखो नामा इदि साना ओके प्लिज बुला बुलि इदि सानथारना आं बेखौल' होनांगोनलै आइ एम फ्रम गहपुर आं गहपुरनि बेखौल' होनांगोन हा दसे सम ओके ओइ आदा भिडिअखौ बोरै भाइरेल खालामो चेनेलनिखौ इट डिपेन्ड्स अन यु नोंनि कन्टेन्टआ माबायदि भाइरेल खालाममारनो गोसोबा लाइक क्रिटिसिजम खालामग्राबा बे भाइरेल जाबाय थाखायो ओके क्रिटिसाइज खालामग्राफ्रा बिसोरनि चेनेला भाइरेल जायोथ' होनला आङो बाट भिडिअसफ्रा थांसाबो आरो देन थां ओके देन्था सरि गेमिं ओके ओके देन्था गेमिं केस होला नामा नाय ब्र' एक्सुलि बर'जों बर' ना गोरोन्थि मावलायदों दे फार्स्ट अफ अल जों माने बेखौ वार्निं होनो हायो बेखौहाय जोङो रिकुवेस्टथ' नङा बाट वी केन से दैट निमाहा बि पाब्लिकनि खाथियाव ताकि अडियेन्सआबो मिथिदों आरो जाय फैगासिनो इउटुबार जाय सानदोंखिलाय आंबो भाइरेल भिडिअनि सायाव भाइरेल भिडिअखौ बानायगोन बिदि सानदोंबा बिसोरो बादे वार्निं होनाय बायदि जायो आरो ना बिसोर निमाहा बिनाय लोगो माने वार्निं होनाय बायदि जायो आरो ना बिसोरबो गिनानै थागोन आरो ना बे खोथा दं आरो no bro okay Rupam boss यार I'm just kidding with you buddy आं ओरैनो just एदावदोंसो एड्रेस लाना बुफैयो नामा होननायखौ आं just एदावदोंसो बेखौ सिरियास लानाङा आं गहपुरनि okay गहपुराव फैबा आंखौ like literally when you come to हलंगि or हलंगियाव फै होननानै मिथिखानांगोन okay P बसु by the way आं थथला नङा okay नों होनदांलाय एज ए प्रपार भइस होब्रा मा थथला बादि I'll say one thing okay out of YouTube आंजों खनसे मोजाङै प्रपार रायलायफै आंखौ मानो मिथिलाय आं थथला नंगौना नङा ओके आरो दायो एसेबाबो गवा मोननानै दङ that's the thing आरो आं भिडिअ माने जेब्ला केमेराखौ नायोना I feel little bit nervous आं नार्भास जायो that's the thing लाइक अबा वर्ड्सफोरा बर' वर्ड्सफोरा ना लाइक इंलिश वर्ड्सफोरा बर'आव गैया that's the reason जों डिसाइड
दसे सम ओके फार्स्ट अफ अल भइसनिखौ आं रिप्लाइ होफिनि आं JNK निफ्राय I also support you bro. Thank you buddy. JNK by the way JNK is it's a channel बे channel ना मा जाखो ओके जुदि बियो लाइक दसे सम ओके जुदि बियो दिनैनि मोखां देखायना निमाहा बिया मा खालामगोन सानखो नाय एक्चुअली निमाहा बिथारनांगोन मानो होनबा नाय मालायखौ भाइरेल खालामनो हादोंबा गावनि मोखांखौ मानो देखायनो लाजिखो बेलाय स' फार्स्ट पइन्टआ बे ओके फार्स्ट पइन्टआ बे आरो बे निमाहा बिथारखानांगोन आरो दिनै देखायथाराबा डाइरेक्टहा जों एक्सन लाखागोन आरो लाखागोन जोंनावहाय एड्रेस दंजोबखायो आरो खोनानायाव मोनखादों आं सब एड्रेसखौ मिथिजोबो जोङो दिनै माने एसे बर' होननानै माने एसे अननानै जों माने बिसोरखौ नायगासिनो आरो दे गाबोन खालामगोनदां दिनै खालामगोन साननानै दं आरो बाट दिनै लास्ट आरो MT Gamer 999 thank you so much buddy that you think I'm your favorite YouTuber thank you so much रावबो आंखौ बिदि होनफेरा favorite YouTuber thank you दायो लकडाउनाव बोरै बेरायनो आंलाय मोरला ब्लग दांखावजागोन माथो पुलिसजोंलाय जिहोजोबना फैया जिहोजोबगोन आंखौ बाला दसे सम ओके ओके फाइन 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 दे हाफ एन आवारल' खालामगोन दे अनलि टिल 30 मिनिट 30 सिमल' खालामगोन बेनि उनाव गैला Bro, you're dude. You're from Jammu Kashmir. Oh wow, not bad. By the way, are you from army or something like that? Manche job sob to mau khama. Okay. दे बेंलाय दा नों खालामदो दे एडिटिं खालामबाय थादो ब्र दे जेबो टेनसन लाना बेंलाय दा दे बे हरखा आरो बेखौहाय माने जायनो फैयो दायो भाइरेलनि खोथा बेफोरखौ खालामनो सेस्था खालामो एबा स्प्रेड खालामनो सेस्था खालामो टक्सिसिटि बिसोरखौ जों जेरैखिजा फोजोबगोन दे बे इउटुबाव बिसोर आंखौ लाइक चेलेन्ज खालामनाय बायदि जादों आरो वाट्सएपआव होनदों लाइक साबेसेखौ नोंसोर लाखिदो आरो सोदो आंखौ होदो आरो स' आं होनदों लाइक नोंसोर फैबाय था जों लाखिबाय थागोन एडि ब्लग बयस लाथारनांगौलै बिदिखौ नङाबा माने जाय खुदियाफोर देरफुनायफोर फैयोना इउटुबाव फैबावनो नागिरदों बिसोरबो माने बिदि खालामबा माने जोङो हानाय नङा आरो ना लाखिनो हानाय नङा जों लासिं सिं जागोन आरो जोंखौसो उल्था पइन्ट आउट खालामफिनगोन आरो माथो बिसोरखौ नोंसोर जेबो एक्सन लानो हायाखै जोंखौसो एक्सन लानो होननानै डेन्टा गेमिं एक्सुवेलि आंना GFथ' गैला ओके I don't have girlfriend now I have a wife दङ नाव कलम्बियास नार्जारि मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रि मा होनबावनोब्रा बिदिनोसै मिक्सार फाथोजों माबा what you said केरेला नङा र' माबा मोनसेमोनलै आं बावबाय र' नामखौ सरि फर द्याट I'm from Border Security Force BSF okay माब्रे माथो खालामनो रा एसे थासाबदो अबाव थांनाय दे Nihar Brahmalia okay ada मा खबर I'm very very fine just one thing is that आं एसे डाउट दं डाउट माने डाउट नङा टेनसन मोनसे दं आरो ना जेराव निमाहा बिगोन बिया बेखौ सानगासिनो आरो जों एक्सन लाथारनांगौ बेखौ सानगासिनो आरो ना बेल' एसे टेनसन आंना all other things I'm fine प्रिया बसुमतारी दाबो सरि बियाखै नामा दा बे बेफारिया सासेयालाय माने बिनो नागिरखादोंमोन अके बाट एसे प्रब्लेम जाबाय एसे कमप्लिकेट जाबाय आरो बे सासेनिया आरो बड' बाजारनिया एसे कमप्लिकेट जाबाय खोथाया
ओमफ्राय खिन्थु बे वाच लाइफ वर्ल्डनिखौ माने बेखौहाय जों सानबाय अके फाइन बे निमाहा बिबाय फोजोब्बाय आरो लाइफआव बियासै लाइक पाब्लिकलि मोनसे भिडिअ बानायनानै बियासै बाट जोंनि खाथियाव होनबाय आरोखि लाइक जाबाय दे आरो फेमिलि दंना बेखौ साननानै फेमिलि दं बेफोरखौ जोंबो साननांगौ जायो आंबो फेमिलि दं बिसाबो फेमिलि दं नङा होमबा आं मोनसे खोथा आंबो बिदि जाबा एसे खोथाया माबा जायोना अके गेमिं आदा प्रेंक चेनेल खुलि जागोन ना जाया अके प्रेंक खुलि जायो open a prank channel but एसे रिस्किलै जोंनि जि अडियन्स दंबावा जि नों जायजों नों प्रेंक खालामगोन ना पाब्लिकलि प्रेंक खालामबा पाब्लिकलि प्रेंक खालामबा माने एसे सोरबा सोरबा प्रेंक होननाय बुस्थुखौ बुजिया माने ना जोंनि बर'आवनो होन बेलेगावनो होन प्रेंक होननाय बुस्थुखौ बुजिया स' एसे मोजां आरो प्रेंक चेनेल खुलिबा आरो अखा हासिगोन बारा गैला अके कलम्बियास नार्जारि अखा हाथारसिगोन बारा गैला रुपन बस हा हा आंनि गार्लफ्रेन्ड दुड यार एक्चुअली ट्रुथ बुंनाया मोजां ना सिदा सिदि खोथाखौ सिदा सिदि डाइरेक्ट ट्रुथ बुंस्रायनाया मोजां गार्लफ्रेन्ड आं मोनसे खोथायाव दे आं मोनसे खोथायाव एसे टार्कि टाइपनि जाबा एबा लाइक फ्लार्ट खालामग्रा टाइपनि जाबाथ' आं होनगौमोन ना आंना गार्लफ्रेन्ड गैयालै माबा सरि आं गार्लफ्रेन्ड गैयालै होननानैसो थगायगौमोन आं बाट आइ एम नट लाइक देट यार आइ वान्ट टु बि अनेस्ट आं आंनि अडियन्सजों अनेस्ट जानो गोसो अके थगायनाय एकदमबारे बाथार आंनि माने जेनेबाहाय आङो रियेल लाइफआव बेलेग बेयावहाय प्रिटेन्ड खालामगोन बिदि टाइपनि मानसि नङा आरोना एक्सन लानांगौ ओमफ्राय बयबो बिदि खौसे जानो सापर्ट खालामनांगौ स्टेन्ड टुगेदार फर अल द सार्टेन टक्सिक थैंक्स दी थैंक्स कौन जाम यार ना ओए खाने वाली चीज लेके आओ ना बाकी लेके आओ ना द बाकी लेके आने से हो गया तो एक ही लेके आओ ना खाने मिलने से हो गया थैंक्स दी थैंक्स या दी एक्चुअली नों आंखौ टेक्स्ट खालामदों नामा आब' आं माने मोनसे नाम्बारानो रेन्डमलि टेक्स्ट खालामगासिनो आरोना आं बिराद सोंबाय कि सोर खोन्थायाखै दासिमबो उर्स I'm really sorry यार अब्बा लाइक वर्डफ्रा प्रोनाउन्सेबल माने जाया माने ये ब्रह्म गुड इभिनिं आदा इउ टु गुड इभिनिं आं लामायाव होदों बिथिं आंनि न'आ ओइथिं जागोन ओमफ्राय आं लामायाव माने बे अरुणाचलनि बर्डार अके होमबा नों नङा जास्ट DM मोनसे खालामनानै दोन आरोना लाइक चेट मोनसे खालामनानै दोन हाय होननानै that means I can understand that not you someone else is doing something with me नङा एक्चुअली माने टेक्स्टआबो बिदि दे देवरनिग्रि what you say yeah देवरनिग्रि आदा नोंनि स्कुल लाइफआव अबेनिफ्रायमोन अबे मोनसेखौ खोन्थानो आं अके कलम्बियास नार्जारि आं अबे मोनसेखौ खोन्था अबे मोनसे स्कुलखौ खोन्थानो आं एखौ बुंदो दे रिंसार नार्जारि क्रिएसन एक्चुअली आंनि नामा नार्जारि आंनि चेनेलनि नामा नार्जारि कर्नार्स क्रिएसना अके मैयानि केसआ मा जाखो सल्भ जागासिनो ब्र अके रिंसार सल्भ जागासिनो अके कलम्बियास नों मा स्कुलखौ अबे स्कुलखौ मिथिनो लुबैयो खोन्थाबानो जाबाय मर्निं स्टार डायमन्ड एन्ड DPS आइ एम ए टिचार पार्ट टाइम टिचार प्रिया बसुमतारी आइ एम ए पार्ट टाइम टिचार अके आं पार्ट टाइम टिचार मावो जमाखैलै आं बेयाव फैथा र' मा खालामदों जेबो आरो ओके सर बिसिमल'सै अके बाय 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 नेक्स्ट भिडिअ यु केन कमेन्ट मी अके आं Q&A भिडिअ लाबोगासिनो र' बारा गैला समफोरा Q&A भिडिअ लाबोगोन okay peace out to every one of you love you all